पाटकिजुलियाव सरकारनि माइरं होनायनि मुङाव गेनाखान्थि सोमजिदों। तामुलपुर जिल्लानि पाटकिजुलि ओनसोलनि हाजिरा खामला मावना जाग्रा गोरिब नखरनि हादरारि आदार रैखाथि आयेननि गेजेरजों होनाय सरकारनि माइरंफोरखौ गोबाङानो मोननो हायाखै। बिथांमोननि आखायाव दङ सरकारनि रेशन कार्डनि फोरमान बिलाइ, नाथाय थांनाय 2008 मायथाइनिफ्रायनो माइरंखौ मोननो हायाखै। बिथांमोना अजद होनानै बुंदों दि माइरं होग्रा एजेन्टआ रेशन कार्ड बानायनायनि मुङाव खेबनै खेबथामसो रां लांनानै बायदि रोखोमनि जाहोन दिन्थिनानै रेशन कार्डखौ गोदानै बानायनानै होआखै। सिगां समाव दान मोनब्रैसो माइरं मोनदोंब्लाबो थांनाय 2008 मायथाइनिफ्राय मा जाहोननि थाखाय दानफिनदों बेखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों। माइरं होग्रा एजेन्सि खालाजानि जुवेल बसुमतारी, हरतलानि रबिन्द्र नार्जारी आरो देबिनगरनि बिमला बिस्रा बिसोर साथामनि सायाव गेनाखान्थि सोमजिहोनायनि गोख्रों अजद सिखारदों। जायनि थाखाय हरतला, कालाझार, सुखानजुलि, देबिनगर, जाहारबारि, मरियानपुर, उत्तर पाटकिजुलि, एन.के. दाङारगाव बायदि गामिनि माइरं मोननो हायै दुखुथिया नखरनि सुबुंफोरा गोख्रों खुद्रिसारदों। आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा बिसोरनि दुखुथिया नखरफोरा माइरं मोननो हायैनि सायाव मा राहा लायो बेखौ समाजो फोरमायसिगोन। 2018निफ्राय मोनाखै। थांदोंमोन आङो डिलारनावहाय, बुंदों उनाव रिनिउ खालामदोंमोन। रिनिउ खालामनायाव आंनि नामानो दंखायोमोन। बे टाइमाव आंहा भट कार्डबो गैयामोन। जेब्ला भट कार्डआ जानानै थाङो आङो, होमबाना बेयावहाय बुंदों नोंनि नामाव जानाय नंला, नोंनि हौवानि नामाव लाबोदो होनबाय। जेब्ला आं हौवानि नामाव लायनो थांबावो, ओमफ्राय बेबो होनबाय दाथ' बे हौवानि नामाव जानाय नङा, उनावहाय फैफिनदो होनबाय। आरो थांफिनबाय आङो जेरक्स लानानै, भट कार्ड पान कार्ड जेरक्स लानानै थांफिनबा बियो बुंबाय दायो जानाय नंला। ओमफ्राय बुंदों उनाव फैफिनदो, आरोबाव रिनिउ खालामफिनब्ला आरोबाव खालामफिनना होनोसै बिदि होनदोंमोन आरो बे डिलारा। ओमफ्राय बेयाव बुंनायावहाय दे होनबालाय जासिगोन, साननैसोनि उनाव आं खबर लाफैफिनगोन होनदोंमोन। ओमफ्राय खबर लाहैफिनदोंमोन, मोजां खिन्थाया बियो, दिनैसिम माइरं मोनजायाखै। 2018निफ्रायनो मोनजायाखै, दिनैसिम गैया, बायनानैसो जागासिनो माइरं। नोंथांमोननियाव रेशन कार्डआ दङ, नाथाय माइरंखौ मोनाखै? माइरंखौ मोना, रेशन कार्डआ दङ, दानजाबाय। दा बायदिसिना खामानियाव रेशन कार्ड बियो, नाथाय बे रेशन कार्ड पुरुनाया जाया बिदि होनो। दा रेशन कार्ड गोदानानो गैयाबा जों मानिफ्राय रेशन कार्ड गोदानखौ होनो, बिदि आरो। ओमफ्राय बिदिनो सरकारनिफ्राय माबाफोर फैबाबो मोना, बिदि जाहैयो आरो। माइरंखौ मोनजादों, खुब 2 बोसोर मोनजादों, बेनिफ्राय मोनजायाखै। सरकारनिसिम मा खावलायनो सानदों? सरकारनिसिम दा बेखौनो खावलायो, माइरंखौ होफिनोबा मोजां जागोन। आरो दाथ' जों बायनानैसो जानाय, खामानिबो गैया, हौवाया बाहेरायाव थानानै बिदिनो मावो। ओंखायनो रेशनखौ मोनबा एसे मोजां जागोन सानदोंमोन आरो। दा सरकारा मा खालामो सरकारासो मिथिसिगौ आरो। जोंनि खावलायनाय बेनो सरकारनिसिम, जों गोबां दं रेशन मोनजायैफोरा, बेलेगफोरा मोनजायो, गोनां गिदिरफोरासो मोनजागासिनो दं, हा हु गोनांफोरा मोनजागासिनो दं। दा जोंफोरा हाबो गैबावा, थानो थाखाय एसेल' हा दं, बिथा आन्था दं, बेजोंनो सोलिनानै जायो। हौवाफ्रा गामियाव बाहेरायाव थाहैयो, बिदि आरो। जोङो माइरं मोनजाया, आं खेबसेल' मोनजाफेरदों। जेसेबां समनिफ्राय दानदों बेनिफ्राय आं खनसेल' मोनजादों। जोङो डिलारफोरनावहाय थांबाबो बुङो बिसोरो जों नोंसोरखौ सोनो हाया, नेटआव गैया होनो। ओमफ्राय आरो अफिसाव थां होनो, अफिसाव थाङो जोङो, ओमफ्राय अफिसावबो होनो, बायदेवआबो होनदों नोंसोरो जेराव जादों बे डिलारावनो थां, बिदिल' होनो। ओमफ्राय जोंखौ जेबो गुरुत्थ' लाया। बेनिफ्राय बे डिलार आवलाफोरा ओमफ्राय फानहरो माइरंखौ, फानहरनायावहाय बिदिनो बे दखानदारा बायो, बे दखानदारा जोंनि न'आव दोनथ'दों, साननैसोनि थाखाय दोनथ'दों, गावनि दखानाव जायगा गैयिखाय। ओमफ्राय आंबो दोनथ'नो होनाय जादों। ओमफ्राय दा जों बयबो मोनिफोरा जों रागा जोंखांदों आरो बिग्रायखांदों। बिसोरखौ जोङो दोनखोमायो, ओमफ्राय जों सोंनो थाङोबा जोंखौ सोनो हाया बिसोरो। बेनोसै आरो आंनि बुंनांगौआ। सरकारा मा बेब'स्था लायो जोंनि थाखाय। 2018 बिनिफ्रायनो जों मोनखायाखै आरो। ओमफ्राय जोङो खोनादों सोरखौबा 1000 लादों होननानै सोसननाय। ओमफ्राय दा बे सोग्राफ्रा बुंदों आरो सोरनावबा 100, सोरनावबा बेफोरबायदि लादों होननानैहाय सोदों होनदों आरो। ओमफ्राय जों सोंबा जोंखौ रागा जोङो आरो, सोनो हाया होनो आरो।
ओमफ्राय बायदेवाबो होनो बे डिलारनावनो थां होननानै बुङो ओमफ्राय रावबो गुरुत्थ' लाया आरो जोंखौ ओंखायनो जों बोराबदों आरो हिमन्त शर्माया जोंखौ मा बेबस्था लायो गोदान फर्म फैयोना फैया बेनो आरो आंनि बुंनाय नोंसोरनि माइरं होग्रा नामा मा नाममोन सोरमोन रबिन नार्जारि आं जुयेलाव मोनजायो आरो जुयेलाव मोनजायो आरो आं बेसेबां ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय माइरं मोनजायो बहुदआनो मोनजाया मोनजाया बहुदआनो दङ मोनजाया फैजोबाखै बर'थलानि मोनजाया मानसिफ्रा फैजोबाखै दहाय सिमपारकि सानाव फैदोंमोन ओमफ्राय नेनो बानानै थांफिनबाय जों 2टा टाइम होदोंमोन नेनो बानानै थांफिनबाय जों तामुलपुराव थांदोंमोन फैनाया एसे लेट जाबाय दाथ' जोंना खालाजार गोलैयो आरो सान्थिपुरनिबो दं मारियामपुरनि दं पाहारपुरनिबो दं पश्चिम पार्कि दं बेसेबाङानोसै आरो তিনিবাৰ চাৰিবাৰ দিলোঁ বনাই দিম বুলি কয় বনাই নিদিয়ে যদি বনাই নিদিয়ে পইচা ল'বই লাগে কিয় মই এইখিনি কৈ আছোঁ কিয় ল'ব লাগে বনাই নিদিলে ল'বই নালাগে ইমান দুখীয়া মানুহ দিন হাজিৰা কৰি খাব 200 টাকা পাব তাতে 200 টাকা পেলাইলে চাউল কি কিনি খাব আমি 1 নং দেৱীনগৰ বিমলা বাস্কি পৰা আমি চাউল পাই আছিলোঁ 2020 এপ্ৰিল মাৰ্চ মাহৰ পৰা আমি চাউল পোৱা নাই আমি অফিচত 2বাৰ গৈছোঁ এপ্লিকেশ্যন দিছোঁ দিয়াৰ পিছত অফিচে একো সিদ্ধান্ত লোৱা নাই আৰু এই এজেণ্টে আমাৰ যিটো এজেণ্ট ডিলাৰে একো মুহূৰ্ত নলয় গুৰুত্বপূৰ্ণ নেদেয় এতিয়া যোৱাকালি আমি অফিচত গৈছিলোঁ অফিচাৰক লগ পাইছিলোঁ কিন্তু অফিচাৰে কৈছে বোলে এই নৱেম্বৰ মাহত হ'ব তো দুখৰ বিষয়ে আমাৰ গাঁৱত এটা ঘৰত তিনিটা ৰেচন কাৰ্ড আছে কিন্তু এতিয়া দুখৰ বিষয় এইটোৱে যে আমাৰ স্কুলতো ৰেচন কাৰ্ড লাগে চাউলতো চাউল কিন্তু ৰেচন কাৰ্ড স্কুলৰ কাৰণে বিৰাট দৰকাৰী বস্তু এইটোৱে আমাৰ দুখৰ বিষয় এতিয়া আমি এই ৰেচন কাৰ্ডটো পাবাই লাগিব এইটোৱে মোৰ কথা লাগিব আৰু যিটো মানে পুৰণা আমিতো জমা দিছিলোঁ এই ৰেচন কাৰ্ডটো তাৰ পৰা ডিলাৰৰ পৰা আমি লৈ গৈছোঁ এতিয়া আৰু এই নতুন কাৰ্ড দিছে আৰু তাৰমানে নতুন কাৰ্ড পোৱা নাই কিমান মানুহ এনেকুৱা বৰ্তমানকৈ 15 ঘৰ 15 পৰিয়াল তাৰমানে পোৱা নাই আমি অফিচত নহয় পাৱাই নাই খাৰ মোৰ নাম নোট আহাই নাই কিন্তু বেলেগৰ নামটো এইটো মোৰ নামত লিখি দিছিল আৰু আগত টেম্পৰাৰী পাওঁতে মোৰ নামত পাৱাই নাই খাৰটো এইটো বেলেগ নামৰ মানুহৰ আছে এইটো মই পোৱা নাই হিচাপে মোৰ নামত লিখি দিছিল আৰু এই মোৰ পঠোৱা আছে কিন্তু তাতে লিখি যোৱা নাই অফিচাৰো আহিছিল ইয়াতে মিটিং হৈছিল আৰু মেডেলো দিছিল আমাৰ আৰু কিবা মেচিনত ভৰাই আছোঁ অফিচাৰ ইয়াতে বিৰাট ডাঙৰ কিবা হৈছিল মিটিং তথাপিও হোৱা নাই তোৰকালৈকে যাই পোৱা নাই খালি যাই পাব লাগে আমি কেইবাৰমান লিখিছিলোঁ পইচা গৈছিল আমাৰো তেওঁ আমাৰ কিমান গৈছে ইমান মনত নাই মই এনেকুৱা অলপ খৰচ হৈছিল আৰু মোৰো এনে ফুটেজ ল ডাইৰেক্ট নালাগে